তিনি সামनु विधानसभा केन्द्र 49 सामनु चीनी काउंटिंग चले दो काउंटिंग चले माने चीनी एलाकानि बर' तिप्रा मुथानो हामजागे बुबाग्राना हामजागे स्पष्ट भावे जों भोट दिलायजा भोट दिलाय माने परियो चीनी ईवीएम मेशिन बाय एवं पुलिंग एजेंट राव भोट पाइखा इनके 6 मारिगो तिलक पारानो कसो जागा विभिन्न जागा गो चीनी जेटा पुलिंग एजेंट राव जागा वानसा करे वानसा पर्यंत और पुलिंग एजेंट एकजन व्यक्ति पुलिंग एजेंट 7टा जागा गो 7 पुलिंग स्टेशन पुलिंग एजेंट बर वीवीपैट एवं ईवीएम मेशिन 6 गो सिलमोर खलाय अबन बाय पब्लिक राव बखला एवं कयेकटा ईवीएम मेशिन ब्लेंड दङ कयेकटा ईवीएम मेशिन एकदम पूरा अब नष्ट होबाय जाव एवं विभिन्न दिगे बर एकदम डिस्क्रिट खलाय चिनी एबार इलेक्शन पूरा बर 2 नम्बर खाय रिगिंग एवं 2 नम्बर खलाय बर इलेक्शन जितिनानै एकटा षড়যন্ত্র এবং जितिनानै नायतो बिसिंगो रिकाउंटिंग नि बागे चलि दङ के ननो ताम बागे तो यां बिसिंगो तलाव आनो तिखलायति फेका पब्लिक रावनो साइ बुजायदि नि बर आं एबे मेशिन बिसिंगो या काउंटिंग बिसिंग आं बुट थिकि दङ एवं रिकाउंटिंग बो एप्लिकेशन खाय पुलिस त्रिपुरानि पुलिस एवं दलाइनि एसपी बराव जत फायानो आखयति फेका आखय फेका बर ताम खायका आं सिलि आरो बिसिंगो नों यांगो जाको पब्लिक रो मान माला पब्लिक रो त केबो करै आरो आनो सागन नों आखय फायदिका आनो खरैति फेका आं फायका केबो करै तबो आरो पब्लिक रो आं खनाका पुलिस बाय आनि जरा वारियर्स राव तिप्रा मुथानि अबर कबामा बुजाय थांकाबो इन खनाव आं बराव जानि जागा जानि प्लेसेस जान तौमानि अथच बीजेपी नि जरा अब तौनाय राव विभिन्न भाबे अब खलायनै और तिनि आं खय बराव ति फेका आं मा फायका किन्तु आनि काउंटिंग दायित्व खे आं और आरो टेबल आसे बुट थिकि जानाय आनि दायित्व किन्तु बराव आनरनि आरो टेबल नि तिनि क्लोज खाय और ति फायो अब आं किछु बुजिमा कारण आं माने मातले कारण पुलिस आनो साका आं पुलिस नि अबनो मा माने खलाय अबनो बाय आं फायका खायने बसकां रगो ताम वानचुं हमतो खायने बसकां सो अब रि इलेक्शन नायो अब द्वितीय बार इलेक्शन मांगना अब परिष्कार तै हाय सराय सराय उखा अ निर्वाचन सम्पूर्ण बुआ एवं बंगा खलाये बर 2 नम्बर खलाये जे जागा जे व्यक्ति बुट करे अब और पुलिंग एजेंट एवं एकजन व्यक्ति 5-6टा जागा पुलिंग एजेंट एवं बैलट पेपर बाय ईवीएम मेशिन कोनो मिलजुल करे एवं अमो हाइक्ले बराव जे बैलट पेपर जेता ईवीएम मेशिन जेता हिसाब खलायनाय एजां जरा टाइपिंग खलायनाय प्रिंट अब कंट्रोल यूनिट नि अब कोनो मिल करे एकटार संगे एकटा कोनो मिल करे एवं पुलिंग एजेंट बो कोनो मिल करे सील सयबो कोनो मिल करे अमहाय खलाय षড়যন্ত্র खलायो शुरू थेके प्रत्येकटे पुलिंग स्टेशन जेखाने तिप्रा मुथा काहाम रेजाल्ट खलायनाय जे जागा बुट गोबां अ जागा ईवीएम मेशिन नष्ट जे जागा बरक बुट माया जार अ जागा ईवीएम मेशिन नष्ट खलाय गोबां मा जागा बाहाय खलाय रेखा अबन बाय जों प्रथम शुरू तेसिनि सन्देह दङ डाउट